जुदि बिथांमोना BJPजों थायोब्लाबो ABPजों थायोब्लाबो कंग्रेसजों थायोब्लाबो बा UPPजों थायोब्लाबो दिनै एबसुआ जाहाथे बादा होनो मोना। बिटिआरआव बारदोंसै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गुदुं बारहावा। धोनस्री ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिया आफादगिरि मासिनिफ्राय रिजाइनेसन होबाय होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बिटिसि बिसायख'थियाव VPIआ बाहागो लागोन होनना सा-30 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिआरआव गोबां दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं 14 नं चिरां दुवार बियाबखौ खाम्फा बरगयारिनो सेक्रिफाइस खालामना आगारना होबाय होनना EM रनजित बसुमतारिया फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हरिसिंगा बियाबावबो हेमेन बसुमतारिया UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोनाब्ला बावैसो साननि गेजेरावनो गावनि 10,000निबो बारा मददगिरिफोरखौ लानानै गुबुन राजखान्थि दोलोआव जयनिं जानो थांगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। प्रमद बर' सारखौ सिनाया नामा? मानो प्रमद बर' सारखौहाय बै चिफ मिनिस्टारनि गार्डआ मानो थांखो? बे मा प्रमान? जे जोंनि बिटिसिनि राजा प्रमद बर' बिथांखौ नारख्रांनाय माने मा? बिटिसिनि रायजो राजाखौ नारख्रांनाय बे दिनै प्रमान जाबाय। दिनै UPPLआ हेमन्त बिश्व शर्मा सारजोंहाय दिनै नारख्रांजानाया दिनै सैथोआव जों नुनो मोनदों। गोदान गामि हाबनाय हिसाबै बै गामिनि रायजो राजाफोराहाय जुदि बिथांमोना BJPजों थायोब्लाबो ABPजों थायोब्लाबो कंग्रेसजों थायोब्लाबो बा UPPLजों थायोब्लाबो दिनै एबसुआ जाहाथे बादा होनो मोना। जे BPFनि मिटिंआव थाङोब्ला नोंथांमोननो जोंनि सोरखारनिफ्राय जे सुबिदा होगोन बे सुबिदानिफ्राय नोंथांमोनखौ बोखारनाय जागोन। बा जोङो माबा मोनसे सरकारि स्किम लायोबाबो बे स्किमखौ बे मिटिंआव फैग्राफोरा मोननाय नङा होनना बिथांमोना बुंगासिनो। बे गहपुर बिश्वनाथ सारियालि आरो बे बाटासपुर ओनसोलनि खैजोन एक्स-एनडिपि आदामोना दिनै बे फरेस्ट गार्डनि साख्रिखौ मोनखो? खैजोन एक्स-एनडिपि आदामोना दिनै बिटिआर सुक्तिजों जानानै फैनाय पेरामिलिटारि फर्स दिनै पुलिस फर्सआव साख्रि होनांगौनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन। सोर सासे एक्स-एनडिपि आदामोना दिनैहाय बे सुक्तिजों फैनाय साख्रिखौ मोनखो? बिजाब ओनसोलनि रायजो राजाखौ दिनै फेरेंगा मोनबायदियाहाय दिनै न' बां सिफायगासिनो, मन्दिर गिर्जा सिफायगासिनो। अब्ला बै समाव इसेबां गोथौयै बुंनानै फैनाय 100 फुट गोथौ जावनानै नायबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन, बेयाव जोंहा थानायनि मोन्थाय दं होनना बिथांमोना आन्दलन खालामनाय समाव बुंबाय थादोंमोन। नंगौ, जोङो सानथामनिफ्रायनो दाख्लै तेजपुर, मैया जोङो बिश्वनाथ सारियालि, गहपुर आरो नै दिनै जोङो धेकियाजुलिनि साहा बाटासिपुर बे मोनसे गामियाव जोङो दिनै जयैनो दिनै जोङो BPFनि मोनसे फोसावदिं मेल जोङो लानाय जादों। बेयावनो जोंहा जोंनि BPF राजनिति दलनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे रिहन दैमारि, सरन बर' आरो प्रेस मुसारि सारमोनाबो दंफायो। दा फैनायनि मुल उद्देश्यआ बेनो जे जोङो फैबाय थानाय दिनाव BPFआ सरकाराव फैयोब्ला, हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जायोब्ला जोंनि रायजो राजानि थाखाय मा खामानि मावगोन आरो आं लाइमोन हिसाबै दिनै लाइमोननि थाखाय मा खामानि मावगोन बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि निउसनि गेजेरजों आं दिनै साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं फोसावनो सानदों। दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै जोङो लुगैदों जे दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै बै गामिनि रायजो राजाफोराहाय जुदि बिथांमोना BJPजों थायोब्लाबो ABPजों थायोब्लाबो कंग्रेसजों थायोब्लाबो बा UPPLजों थायोब्लाबो दिनै एबसुआ जाहाथे बादा होनो मोना। माखौ बादा होनो मोना बुङोब्ला जोंहा थांनाय MP इलेक्सनावहाय एबसुआ मोनसे डिसिसन लादोंमोन जे जोंहा दरं उदालगुरि समस्तियावहाय दिलीप सयखियाखौ देरहाहोनांगौ, बिटिआर सुक्तिखौ जाफुंसार होनायनि मुङावहाय जोंहा दिलीप सयखियाखौ देरहाहोनांगौ बा BJPखौ देरहाहोनांगौ होननानै बुंना मोनसे बिराद गिदिर जोंनि बर' जाथिनि मोनसे भुल खामानि मावदोंमोन। दा बेयावबो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाखौ बिथांमोना बुंगासिनो दङ जे BPFनि मिटिंआव थाङोब्ला नोंथांमोननो जोंनि सोरखारनिफ्राय जे सुबिदा होगोन बे सुबिदानिफ्राय नोंथांमोनखौ बोखारनाय जागोन। बा जोङो माबा मोनसे सरकारि स्किम लायोबाबो बे स्किमखौ बे मिटिंआव फैग्राफोरा मोननाय नङा होनना बिथांमोना बुंगासिनो। नाथाय मानो बुंदों? दिनै नोंथां एबसु जानानै नोंथांमोना आरो फिन खनसेबाव भुल खामानि मावनो थांगासिनो दं नामा? दिनै बे गहपुर बिश्वनाथ सारियालि आरो दिनै बे बाटापुर ओनसोलनि जेसेबां साफ्रोमबो रायजो राजा दङ बिथांमोनाबो आन्दलन खालामदों। आन्दलन खालामनानै दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिनि उनावहाय साफ्रोमबो रायजो राजायाहाय
गावनि पलिटिकेल राइट्स दङ भटिं राइट्स दङ आरो गावनि लिडार चुज खालामनायनि बे राइट्सआ दङ जाहाथे बेखौ रावबो बादा होआ दिनै जोंहा बिपिएफ हिसाबै हाग्रामा महिलारि सारा मोनसे थांखि लादों जे बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जाय लाइमोनफोरा बिए पास एमए पास जानानै ओरैनो दङ बिथांमोननि थाखाय 100 crore मोनसे स्किम सारा होनो नागिरदों बे 100 crore मा जागोन सोरबाया गारि सालायनो रोंगौ नाथाय गारि बायनो हाया भारा बोनो बिनि थाखाय विंगार बा मेजिक बिथांमोना बे 100 crore नि गेजेरजोंनो मोननो हागोन सोरबाया दिनै आइटिआइ लाबाय इलेक्ट्रिशियान जानो लुगैदों बिथाङा दखान होनो हाया बै बिथांनो 100 crore नि गेजेरजोंनो दिनै हाग्रामा महिला सारा होनो नागिरदों सोरबाया दिनै गोरिब न'खरनि फिसाला दिनै हाजिरा मावनानै जायो दिन हाजिरा मावनानै जायो बिथांमोना जाहाथे दखान होनानै जानो हादों गालामाल दखान होनानै जानो हादों बिनि थाखाय जोंहा हाग्रामा महिला साराहाय बे 100 crore स्किमनि गेजेरजोंनो हरनो नागिरदों दा बेनो फैबाय थानाय समाव जों लुगैदों जिहेतु दिनैहाय बिटिआर सुक्तिजों फैफानाय मोनसेबो साख्रिखौ बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाया मोननो मोनाखै बेखौ जों मिथिगौ दिनै बे गहपुर बिश्वनाथ सारियालि आरो बे बाटासपुर ओनसोलनि खैजोन एक्स एनडिपि आदामोना दिनै बे फरेस्ट गार्डनि साख्रिखौ मोनखो खैजोन एक्स एनडिपि आदामोना दिनै बिटिआर सुक्तिजों जानानै फैनाय पेरामिलिटारि फर्स दिनै पुलिस फर्सआव साख्रि होनांगौनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन सोर सासे एक्स एनडिपि आदामोना दिनैहाय बे सुक्तिजों फैनाय साख्रिखौ मोनखो हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि सुक्तियाथ' एक्स बिएलटि आदामोनखौहाय दिनै आर्मि पेरामिलिटारि फर्सआव साख्रि होदोंमोन बेखौ जों बयबो रायजो राजाया नुजोबनाय दा बेखायनो खावलायदों प्रमद बर'नि थगायनायजों जाहाथे जोङो आरो फिन खनसेबाव थगायजाबावा दिनै बिथांमोना बन फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा दिनै जौ मावनानै जाग्रा दंफां दाननानै जाग्रा बै गोरिब दुखिया न'खरनो बिथांमोना साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन न' बां लुनायनि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन फायखाना खल हा पाट्टा होनायनि बाथ्रा होदोंमोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनदों जोंनि बिटिसिनि साहा ओनसोलनि रिजार्भ ओनसोलनि रायजो राजाखौ दिनै फेरेंगा मोनबायदियाहाय दिनै न' बां सिफायगासिनो मन्दिर गिर्जा सिफायगासिनो अब्ला बै समाव इसेबां गोथौयै बुंनानै फैनाय 100 फुट गोथौ जावनानै नायबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन बेयाव जोंहा थानायनि मोन्थाय दं होनना बिथांमोना आन्दलन खालामनाय समाव बुंबाय थादोंमोन दिनै बिटिसिनि सिबासो प्रमद बर' बिथां गावनो बारग' एबसुनि आफादगिरि दिनै बिटिसिनि डिपुटि सिबा सोर दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा सोर गावनि एक्स एनडिपि आदामोनखौ बिथाङा मानो नायासै दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै गाव सासे एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि हिसाबै खैजोन दिनैहाय जोंनि एबसुनि आदामोन जाय दिनै बिथांमोना साख्रि जाबाय बै समाव खस्थ' खालामनानै बिथांमोना हाबा लाथ'वाखैमोन गारि घरा बायाखैमोन न' बां लुथ'वाखैमोन संग्राम खालामग्रोनो होननानैहाय नाथाय दिनै बैसोर साबसे आदामोनखौ दिनै बिथांमोना कन्ट्रेक्टार खालामखो दिनै गुवाहाटि धुबरी दिल्ली मुम्बाइ साउथ इन्डिया कलकाता बै जायगानि बै ओनसोलनि दिनै बिजनेसमेन थिखादारफोरासो जोंनि बिटिसिआव फैनानै कन्ट्रेक्टार मावगासिनो दङ थाइसे थाइनै नङा 1 कोटि 2 कोटि नङा 100 of crore फैसाखौ दिनै बिथांमोना बिटिसिनि बायरायाव हरगासिनो दङ होमबा जों बिटिसिनि गोरिब गुन्द्रा बिथांमोना मारै सोलिनो हागोन बेखायनो जोङो बयबो ज' जानानै हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि चिफ बानायफिननि आरो सासेल' दिनै जोंनि बिटिसिआव माने लिडार हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाखौ एखे समानै नायग्रा लिडारा जाहैबाय एकमात्र हाग्रामा महिलारि सार जेखौ मावनो हायो बेखौल' बुंगोन प्रमद बर' बायदि न'खर साख्रि होगोन होनना जोंनि हाग्रामा महिलारि सारा थगाया बेखायनो आं खावलायबाय जाहाथे साफ्रोमबो नोंथांमोना गोदान हाबजेननाय हिसाबैहाय बिपिएफखौ मदद खालामो आरो जोंबो बुङो सरकाराव फैनायनि उनावहाय दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों बे एरिया हिसाबैहाय मोनसे साब डिभिजन बानायनायनि होनायनि बाथ्रा बुंदों जेरै जोंहा बिटिसिआव दङ गसाइगाव साब डिभिजन परबतजरा साब डिभिजन बिजनी साब डिभिजन भेरगाव साब डिभिजन सालबारि साब डिभिजन मुसलपुर साब डिभिजन बै साब डिभिजन जानायनि गेजेरजों दिनै जिल्ला हिसाबै मोनसे जौगानाया फैयो बेखायनो जोंहा बिपिएफआ खोथा होदों हाग्रामा महिलारि साराहाय सोरखाराव फैनाय लोगो लोगो मोनसे साब डिभिजन बानायनानै होगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा जाहाथे सुबिदा बायदि दिनै बिटिसिआव थांनो हाया क'क्राझारावहाय थांनानै फैफिननो हाया गोजान जायो दा बेखायनो जोंहा उदालगुरि जिल्लायावहाय मिनि सेक्रेटारियेट जोंहा तामुलपुर बाक्सा बा दिनै जोंहा बिश्वनाथ सारियालि गहपुर बे ओनसोला जाहाथे खाथि बा थाबैनो थांनानै फैफिननो हानाय सुबिदानि थाखाय जोंहा बेयावहाय दिनै जोंहा मा होनो बेखौहाय मिनि सेक्रेटारियेट बानायनायनि खोथा बुंदों बेसेबां आसा दङ बिपिएफआ सरकाराव आसाया दङ जोंहा मानो होनोब्ला दिनै रायजो राजाया दिनै जोंनि बिपिएफनि मिटिङाव
आदामोना मोनसे खोथाखौ नाय UPPL नि मिटिंआ अनलि बेनिफिसियारि स्किम बा माबा मोनसे सोरखारि बुस्थु राननायावल' बिथांमोना मेल मिटिं गावसिनि माने UPPL नि मिटिंखौ खुंफायो नाथाय दिनै जोंनि BPF राजनिति दलनि मिटिंआहाय जोङो गारि हरनो हाया ओंखाम जाहोनो हाया थाखा फैसा हरनो हाया थेवब्लाबो रायजो राजायानो गोसो जाना हाग्रामा महिलासारखौ नांफिनगौ होनना बिथांमोना लैहोर लैहोर ओंखारबोगासिनो दङ जयनिंआ जोंहाय गोबां जयनिं दिनैबो जादों आरो बिनि सिगांनिफ्रायनो जोंहा MP इलेक्सन जाजेननायनिफ्रायनो जोबनो गैयै जयनिं जागासिनो दङ दिनै UPPL नि जयनिं जागासिनो दङ दिनै BJP नि जयनिं जागासिनो दङ जोंहा MP इलेक्सनाव हारसिङैनो 4.5 लाख भट मोननाय जादों BPF हिसाबै नाथाय UPPL आ BJP UPPL जानानै जों BPF निफ्राय बिथांमोना 50,000 बांसिन मोनदोंमोन नाथाय दिनैहाय UPPL आ आं सिगां समावनो बुंबाय थादोंमोन जुन समाव क'क्राझारावहाय BJP अफिस गायसनहैदोंमोन बै समाव आं बुंदोंमोन दिनै आसामनि मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारिखौ सिनाया नामा मानो दिनै सरि प्रमद बर' सारखौ सिनाया नामा मानो प्रमद बर' सारखौहाय बै चिफ मिनिस्टारनि गार्डआ मानो नारखांखो बे मा प्रमान जे जोंनि BDC नि राजा प्रमद बर' बिथांखौ नारख्रांनाय माने मा BDC नि रायजो राजाखौ नारख्रांनाय बे दिनै प्रमान जाबाय दिनै UPPL आ हेमन्त बिश्व शर्मा सारजोंहाय दिनै नारख्रांजानाया दिनै सैथोआव जों नुनो मोनदों